नै लोगोफोर फांसे थालिर दंफाङावनो मोननै बिदां आरोना थालिर बिदाङा मोननै नै नायदो माबायदि नै आइ बिमा लक्ष्मी फुजानि गेटआवहाय गायदों आरोना बेखौहाय नै थालिर दंफाङाव मोननै बिदां थायनाय फांसे दंफाङावहाय आं नुफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम आं नुदों ओरैनो मबाइलफोराव नुदोंमोन ओमफ्राय रियेल नुदों आं बेयावहाय नै लोगोफोर हेलो गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर नैबे जादों खुस्राबारिनि लोक्षि फुजा ओमफ्राय लोक्षि फुजा नायनो फैदों ओमफ्राय नै लोक्षि फुजानि नुथायखौ नायलांदो नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों खुस्राबारियाव माबायदि जादों आरोना गेदेर नङा फिसासो ओमफ्राय नै मन्दिरा बेनो ओरैनो फिसा आरोना जोंनि खाथियावनो ओमफ्राय नै मानसिफोरा फट' लागासिनो आरोना थालिर बिफांखौहाय फिथाइखौहाय नै नायदो नै दिनै सिंगारबो फैगोन माने प्रेक्टिकेल मोनफैगोन ओमफ्राय अनेल मोनफैगोन नै माबायदि जादों मानसिफोरा नायनानै लादो आरोना लोगोफोर नैबेनो जादों खुस्राबारिनि लोक्षि फुजा गेदेर जायाखै ओरैनो फिसा नै बैयावहाय बागुरुम्बा मोसागासिनो आरोना गोजाननिफ्राय नुहुराखै नै आं गोजानावसो दं नालाय नैबे गाना हिन्दीमोन आरोना लोगोफोर आं कपिराइट जाजानो गिनानै साइलेन्ट खालामनानै होबाय हिन्दी गान मोसादोंमोन फंबाया নাচাটো ভাল পায় আমার মণিকান্ত বসুমতারিয়ে 500 টাকা দিয়ে গরুমণি আপনার